Long live, long live, long live. Long live, long live, long live. Long live, long live, long live. Jai Burharini. Jai Burharini. जागोन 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 दे जाबाय जाबाय नामा दिनै उदालगुरि बनसु डिस्ट्रिक्ट कमिटिनि जानानै जों गासै रायजो राजा बिदा फंबाय आइ आफामोनखौ जों हाजासे जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो मानोना नोंथांमोननि अनसायनायजों नोंथांमोननि हेफाजाबजों जों दिनै जोंनि दिल्लीयाव थांनानै मेम'रेन्डाम गथायनाय हाबाफारिखौ जोङो साक्सेसफुलि जोङो फोजोबनानै फैनो हाबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ जों हामबाय होयो नोंथांमोननि अनसुंथाइ नङामोनब्ला नोंथांमोननि मरेल सापर्ट नङामोनब्ला नोंथांमोननि फाइनान्शियेल सापर्ट नङामोनब्ला दिनै बे खामानिया जाफुंसार जानाय नङामोन बेनिखायनो जों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव हामबाय होयो आरो जों इयुननि समावबो नोंथां रायजो राजामोननिफ्राय जोङो बेबायदिनो अनसुंथाइ मोनबाय थागोन होननानै जों मिजिंथियो आरो अराय सम फिजिकेलि आरो मरेलि नोंथांमोना जोंखौ सापर्ट होबाय था जों बनसुनि जानानै खावलायदों बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव जोङो जायखिजाया मुभमेन्ट बिदि बर' हारिनि प्रग्राम लानाय समाव नोंथां रायजो राजामोननिफ्राय अननायखौ जों अराय सम लुबैयो हास्थायो आरो दिनै जों मोनसे क्लियार खोथा बुंनो नागिरबावदों जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु जानानै जोङो रायजो राजाफोरनि मावनांगौ खामानि गोबां दंबावो आरो जोङो जोंनि थांखिसिम सहैनो थाखाय गोबां बिब्दिनो नोंथांमोननि हेफाजाब नांबाय थागोन बेखायनो जों आरोबाव खनसेबाव फिन साबायखर होबावो जों नोंथांमोननो खोब मा होनो समनि गेजेरावनो नोंथांमोननो जोङो मोनसे मोजां रादाब होनो जोङो सानो बेखौ जोंनि सेन्ट्रेलनि टिमा फैनानै नोंथांमोननो होफैगोन साक्सेसफुलि जोङो मेम'रेन्डामखौ कमप्लिट खालामखांबाय बेनिखायनो जों नोंथांमोनखौ हामबाय होबावो आरो खनसेबाव नोंथांमोननिसिम आरो जोङो बे समाव गोबां दुखु दाहा खस्थ' मोनदोंमोनब्लाबो जोङो नोंथांमोना जेरैबायदि निउसाव नुबाय थादों नोंथांमोना जोंनि गासैनो बनसुनि बे दैदेनगिरिफ्रा एबा बिदा फंबायफोरा आइ आफामोना जाय थांफादोंमोन बिथांमोनाबो 6 घन्टा बायदि कर्ट एरेस्ट जादोंमोन नाथाय बे जोंनि थाखाय जेबो दुखुनांथाव बाथ्रा नङा बियो मोनसे उत्साह होनाय मोनसे जारिमिन जोङो अराय सम बे जारिमिनखौ लानानै नोंथांमोननि अननायखौ जों लानानै नोंथांमोननि बोर सारस्रिनायखौ जों लानानै जोङो दावगालांबाय थागोन आरो जों जेब्लाखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोना जों जोंनि मुभमेन्टखौ जोङो दोनथ'नाय नङा गोजोन्थों।